बेखौथ' नोंथांमोना सिनायखायो नैबे जाहैबाय स्ट्रबेरी फिथाइ बर'आव मा होनो नोंथांमोना सोर सोर मिथियो कमेन्ट खालायना हरदो आं दंफैयो नैबे स्ट्रबेरी बागान बियो बारा गिदिर नङा थेवब्लाबो ओरैबायदि लाम लाम मोजां फिथाइ थायदों स्ट्रबेरी बागानाव स्ट्रबेरी फिथाइ जानाय बे भिडिअआ दा फार्स्ट टाइम नैबे आं स्ट्रबेरी बागानाव दङ बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि मालिविटा एखेबारे भुटान खाथियावनो अबोनसो नै भुटाना दा जों दाफासे लोगोफोर नांनानै दा बेवहाय एसे बेरायफैदों आरो जानो फैदों आरो लोगोफोरखौ नायदो नै बिसोरबो स्रां स्रांल'खा नै स्ट्रबेरी बागानाव मोनफैनाय लोगो लोगो ओमफ्राय नै बैल' ओइ आर इउ सिंगेल ओमफ्राय बाबु सासे दङ नै दा ओरैबायदि समायना मोजां फिथाइ दा बेनि बेनिफिट्सखौहाय गुगोलाव नायब्ला नोंथांमोना मिथिगोन माने बेखौ जायोब्ला मा मा मुलाम्फा जायो मानसिनि देहायाव बिदि आरो ओमफ्राय बे फिथाइनि बेसेनखौथ' नोंथांमोना मिथियो एखेबारे नोगोद दाम गोसा लकेलावनो माने थाइथामावनो 20 थाखानो दा समायना रमायना माबायदि थायो बेखौबो नायदो नै बेफोरखौ जोंनि ओरै सा ओनसोलाव बर'फोरा मावनाया बारा गोबाव जायाखै ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआवनोथ' फ्राय खमानो बेखौ गायनायनि ओंथिया बेनो माने गोबां बेनिफिटखौ मोननो हायो बेनिखायनो बेखौहाय दा सोलोंगासिनो दं मावगासिनो दं आरो मावनायखिनि मानसिफ्राथ' रावबो फेलियर जायाखै खस्थ' दं नामा बेखौ खस्थ'आ इसेबां गैया खरस एसे दं आरो खरस दं बे खरसखौहाय बेकआप आरामसे नोङो खेथिया मोजां जायोब्लानो बेनि डाबल बा 3 टाइम्स नोङो इनकामखौबो मोननो हायो आरो वाव गिबि गिबियावथ' नै बेखौ नुनाय बादि हा आलि खोग्रोनांगौ जायो हाखौहाय एसे गोजौ खालामनांगौनि थाखाय दै थानो मोना नालाय थाब्ला सेवो फिथाइया खालामग्रोनांगौ बिनिफ्राय हासारखौ होग्रोजोबखाबाय मिक्सड ओरै खानस्रि हासार बायदिसिना एसे थायो फर्टिलाइजारफोर माखासे थायो ओमफ्राय नैबे बेखौहाय मालसिन प्लास्टिक होननाय जायो बेखौ बे एसे स्पेशल ने प्लास्टिकआ अके रज'नो हायिनि बेयो जेराव गायगोन बेयावल' गुदुं खालामनानै गायनांगौ आरो एसेबां खस्थ' गैया ओमफ्राय गायजेननाया मथा मथि फ्राय नभेम्बरनिफ्रायनो स्टार्ट जायो ओमफ्राय बारा गोबाव सम लाया फेब्रुवारिफ्रावनो बेखौ मोननाय जायो फेब्रुवारिफ्राव मास मोनथामहालागै थायो आरो दा जोबनायनि सिजनसो फैबाय नै फैबाय मालिकआ खोन्थानाय बायदिब्ला बेयाव अलमस्ट आधा बिगानि एसे बारा दं नामा ओमफ्राय 35-40 हाजारसो खरसा जादों बायदि खोनादों ओमफ्राय दा फैफिननाया इनकामा मथा मथि 1.5 लाख बायदि खोनाबाय आरो आच्छा खोनानाय बायदिब्ला बिथाङाबो ओरैनो ट्रायलसो खालामदोंमोन बेनिफिटआ दङ आरो दङ दा मोजाङै मिथिनो मोनबाय इयो होमब्ला मोजां नेक्स्ट टाइम बियो गोबां मावगोन नैबे साराबो नलेज दङ हो बिराद फेमास मानसि नामाबो फेमास एसे मावजेनदों दा बेहाबो इन्ट्रेस्ट दं बिथाङा बेनिखायनो बेफोरबायदि नलेजआबो दंसै ओमफ्राय मावनो नेक्स्ट सिजनफ्रावहाय मावगोन दा बेनि थाखायनो बिसोर फ्राय भिजिट खालामो बे गावसिनि लोगो नैबे सासे लोगोनि बे मालिविटानि बे स्ट्रबेरी बागानावहाय बे बागानखौ भिजिट खालामबाय थायो बिदि आरो मावनांगौ बयबो जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थानो नाङा खेथियावबो अनेक थाखा दंसै आजिखालि जों फ्राय मिथिनो मोना सानजाहाल' जों खोनाबाय थायो बाक्सा उदालगुरि बिराद मावो होननानै बेबायदिनो वाटारमेलन स्ट्रबेरी गोबां रोखोमनि नाथाय जोंनि ओरै चिराङावबो ओनसोलाव सा ओनसोलाव मावनांगौ बेखौ ओरैनो थानो नाङा ओरैनो हारसिं हायाब्लाबो लोगो दिगो साब्रै साबा लोगो नांनानै एसे फाइनान्स दिहुननानै मावनाया बिराद मोजां राइट आरो बिदिनोथ' जोंनि सा ओनसोलफ्रावथ' हाफ्रा ओरैनो थादलाबायनाय अनेक थायो बेफोर हाखौ जों इउटिलाइज खालामनो हायो इउटिलाइज खालामनानै थाखा खामायनो हायो जानोबो गोथाव ना नों खेबसे जाबायब्ला जादावबाय थागोन साराथ' फार्स्ट टाइम फैदों आं फार्स्ट टाइम टेस्ट खालामनो नै बेखौ जानायग्रोगोन आं दा माने ओरैबायदि माने अन्थावथाव नुखायो फिथाइखौनो अन्थावथाव नुलायखायो नै नायसै नै आयु मोनफ्रुनायनि नै जा मोजां ओरैनो साबसिन थाबावोसो होनदोंना एसे मोनसिनाया थावसिन मोनसिनायानो ओरैबायदि मोनामखायो बिराद नायदो नै मायाव ओमफ्राय जानायल' नङा ओमफ्राय आरो माबा माबियावबो बाहायोना जेरै चकलेट आइसक्रिम माबा माबि फ्लेभार होनायावहाय स्ट्रबेरी फ्लेभार गोनांबाथाय दामिसै आरोना जाखांबाय सिदा दे जादो दे रेनि होमब्ला आंबो जादिनि सिदा आंजों जानायबाय जोङो गोथावानो रावजोंबो रुजुजायोसो बाब आं थगायाखै दे भिडिअआवसो होनफ्लादों ना जायफ्रा दासिमबो जानायाखै जोंनि लकेलफ्रावबो माने खेथि बानायखासै नालाय थुलुंगा होनांगौ राइट जायफ्रा खस्थ' खालामनानै खेथिखौ मावो बिसोरखौ थुलुंगा नांगौ माने गोथावल' नङा माने बे फिथाइयाव ना जोबोद माबा माबि बेनिफिट्स दं आरो देहानि थाखाय जोबोद मोजां आरो बे बुस्थुआ नंगौ ना प्रनित
साबसिनखौ लाबावबाय आं दा नै साबसिनखौ मालिक गैयालै बर्थमान गोसोबायदि जाखोमाना थांनायसै खाखांनायनि उनावबो आरो बेफोरबायदि मोजांखौ नुबावो नै न' खाथिफ्राव गैयाब्लाबो दखानफ्राव नुयोब्ला बायनानै जानाय बिराद मुलाम्फा दं नै बे फिथाइयाव स्ट्रबेरिसो होनदों जायखौ स्ट्रबेरि बिराद बेसेन गोसा फिथाइ मानि थाखाय बेसेन गोसा जायो मानो होनोब्ला बे फिथाइयाव गोबां रोखोमनि बेनिफिट्स दङ नालाय दासिमबो गोरलै दङ नै टेन्डार माने गोबाव बोथोर थायो माने फांसे बिफाङा एभारेज बेसेबां बायदि होयोलै फेमास फिथाइया मथा-मथि 25टासिम होयो नामा 25टा 30टासिम थाङो मोजां बिफांब्ला फिथाइयानो फांसे बिफाङाव 30टासो थायो बा 30टाजोंथ' आधा केजि जागोन नामा बारगोन एग्जामपला नैबेनो बेफोरबायदि बेथ' बिराद गोरान जायगा होनब्लाबो जायो दैयानो गैया बे जायगायाव अब्लाबो 35,000 इनभेस्टमेन्ट खालामखांनायनि उनाव नै दासिमाव 1,50,000 अलरेडि फाननानै बे फैसाया फैफिनखाबाय बा आरोबाव दासिमबो नै बेफोरबायदि फिथाइया थायगासिनो दं आरो दा बेजोंनो लामसाम अंख खालायोब्ला जों बुजिनो हायो जों बे खेथिखौ मावोब्ला बेसेबां बेनिफिट एबा बेसेबां लाब जों खालामनो हायो आरो गोथावलै